सेन्देल खुदों आंहासो बोरैबा मबाइल नाय फेरथें लांथोंसैलायनो स्राय स्राय No, Elizabeth Kevin. सान्दुंनि दै सान्दुं गोसाथारमोन ना बेला खोमसि जाबाय एसे सानाव फैनांगौमोन बे सेन्देल गानबोदों आब'आ बेखौ बानानै थांनांसिगोन होनबाय आंहा थाङोथ' मानसिफ्रा सानाव फैनांसिगोन मालाबा आइ बेयाव थाइ जिराय जालायगोन माथो जिरायदो बे मोजां गाबाय थानाय माबा दङ दे बिदिनो फै नो सांदों सासिबाय मा नुवाखै दैया आवसासिन मोजां नुदोंहाय एसे मिथिंबो बरिया ना जायगाया जाबाय तुरबाला मोजां नुदोंथ' फट'नि थाखाय फैगोन गोथाव जागोन खोमा आयौ जा मोजां नुदों जा मोजां नुदों जा मोजां नुदों दाउ बिरबावदोंसो बिनि सायाव नै औ फै थाथां नङा नोंसोर थांफिनसैसो थांफिनबायसो एसे सानाव फैनांगोन मालाबा फट' खेबजानो लानो ने देलाय देलाय ज' फैगोन दे गाबोनफोर सफैयाखै फट' लानो बै दालांखौ नुहुरोथ' ओइ दालांखौ फुरान बिजनि थांग्राखौ मोनाबाय मोनाबाय आंबो गाहायनिफ्राय साबसिन नुदोंमोन गाहायनिफ्राय खेबनायाव भिडिअ'आव दङ बैयावहाय गाहायनिफ्राय खेबनायाव साबसिन नुदों ओमफ्राय सिदा दास नुदोंना गाहायनिफ्राय ट्रायंगोल मोजां नुदों मेंलायबाय नामा दसेनो
Hey, अखाफोरा मोजां नुदों नै जा मोजां नुदों केमेरायावबो नै दासो मोजां नुदों अखाफोरा